गुरैयैथ' खावलायनाय जाखाया आंना सिदा खोथासो बुंखायो जुदि एसटि सिटखौ जुदि बोखारोबा सोरबा जुदि बर'नि जानाखि पार्टिसफोर दङ बा संगठन दङ जुदि ज' एखे प्लेटफर्माव जुदि फैनानै जुदि गसङाबा अब्ला खिन्थु होसोनाय जागोनलै जुदि उदालगुरिया बारायोबा उदालगुरियाबो एसटि जाहैनांगौ जुदि क'क्राझाराव क'क्राझारा एसटियानो थाखानांगौखा दा जों फैयै फैयै जुदि जों बे जिनिसखौ जुदि दा खोमानांफिननांगौ जायोबा अब्ला आं गासैबो बर'नि जानाखि आफाद दङ पलिटिकेल पार्टियानो जाथों सोरबा स्टुडेन्ट अर्गानाइजेसनानो जाथों सोरबा एक्स एनडिपिआनो जाथों सोरबा एक्स भलन्टियार फर्सआनो जाथों जों जयै खौसेथियै जोङो खनसे रिभलुसन लाबोफिननांगोन उनावहाय गभर्नमेन्टआ मा बुंगोन जेरै लिरनाय दङ बिदिसो जागोन जुदि एसटिआ जुदि माइन'रिटिबा होनबा जेनेरेलाव थांगोन जुदि एसटिआ जुदि मेजरिटिबा एसटिआव थाफिनगोन कुइसना बिसो होनगोन ना बिसोरो खिन्थु जों बिदिजों थाङा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव एसटिआनो मेजरिटिखा आरो एसटिआनो थाफिननांगौ क'क्राझारा बेल' सिद्दा नोंथांमोननि निउस चेनेलखौ खुलुमनाय आरो मोजां मोननाय बावहरनाय जाबाय आरो गोदान बोसोरनि गासैबो रायजो राजाफोरखौहाय जोंनि एनएलएफबि आफादनिफ्राय गोदान बोसोरनि हामलायनायखौ बावहरनाय जाबाय दासान्दि निउसाव बा जों नटिफिकेसनाव नुगासिनो दङदि क'क्राझार एसटि सिट आरो माबाखौ मा होनोमोनलायो आरो बिटिसिआवहाय मोननै कनस्टिटुन्सि बारायगोन होननानैहाय खोनादों एसेमब्लि एमपि माबाखौ मा होनलायो लकसभा सिटखौ दा जों खोनानाय मथेबा जानाखि जोंनि दा एक्जिस्टिं दङ क'क्राझारनि एसटि रिजार्भ होननानै दङ बेखौहाय दा डिरिजार्भ खालामनो पलिसि लादों प्लास आरो मोनसे कनस्टिटुन्सि बारायनो नागिरबावदों बे उदालगुरि दा जोंनि आफादनिफ्राय जों मोनसेल' डाइरेक्ट बुङो खोथाखौहाय सिद्दा जुदि उदालगुरिया बारायोबा उदालगुरियाबो एसटि जाहैनांगौ जुदि क'क्राझारा एसटियानो थाखानांगौखा मानो होनोबा जोङो एथ' गोबाव बोसोर जोंनि आबै आबौनिफ्राय बिदा आदै मादैमोननिफ्राय लानानै दिनैसिम जोङो पलिटिकेल राइट्सनि थाखायनो जोङो दावहा नांबोदों दा जों फैयै फैयै जुदि जों बे जिनिसखौ जुदि दा खोमानांफिननांगौ जायोबा अब्ला आं गासैबो बर'नि जानाखि आफाद दङ पलिटिकेल पार्टियानो जाथों सोरबा स्टुडेन्ट अर्गानाइजेसनानो जाथों सोरबा एक्स एनडिपिआनो जाथों सोरबा एक्स भलन्टियार फर्सआनो जाथों जों जयै खौसेथियै जोङो खनसे रिभलुसन लाबोफिननांगोन जुदि बे सिटखौ जुदि डिरिजार्भ खालामना होयोबा दा आङो गुरैयैथ' खावलायनाय जाखाया आंना सिदा खोथासो बुंखायो जुदि एसटि सिटखौ जुदि बोखारोबा सोरबा जुदि बर'नि जानाखि पार्टिसफोर दङ बा संगठन दङ जुदि ज' एखे प्लेटफर्माव जुदि फैनानै जुदि गसङाबा अब्ला खिन्थु होसोनाय जागोनलै बबे पार्टिया जुदि मोनसे प्लेटफर्माव फैनानै जुदि गसंनानै जुदि सिंगोल भइस जुदि रेज खालामाबा बे जों थावनानै थानो हानाय नङा जों दिनैसिमहाय सिजफायाराव थानानै जोङो गभर्नमेन्टनिफ्राय सापर्ट मोनखायाखै मोनजायाबाबो जों थागासिनो दङ दा आरो बेबायदि थासारियावबो जुदि आरो जोंनि जानाखि मोनखानाय मोनथाय बेखौबो जुदि बिदियाव लांनो नागिरदोंबा अब्ला जों सैज' हानाय नङा जायनाखि पलिटिकेल पार्टिफोर दङ बा नन पलिटिकेल पार्टिफोर दङ बा अर्गानाइजेसन दङ गासैबो अर्गानाइजेसनफ्रा मोनसे प्लेटफर्मावनो ज' जानानैहाय जोङो रिभलुसनखौ लाबोफिननांगोन आङो बेखौसो खावलायहरो जुदि जायाबा सोरबा जुदि बर'नि आफादा पलिटिक्सआनो जा नन पलिटिक्सआनो जा सोरबा स्टुडेन्ट अर्गानाइजेसनानो जा सोरबा हांखिया लाग्रा ग्रुपआनो जायामोन जोङो बे जिनिसखौ होबथानांगोन नङाबा जोंनि जानाखि फिउचार जेनेरेसन बे गोमालांनो हमगोन दा बिसोरो बुंबोदों दा खोनादों माखासे खोथाफोरखौ माने दा एसटि रिजार्भखौ थारमाने बोखाराबो प्रसेस जागारदों होनदों खिन्थु सिङावहाय मा खालामगोन दा जोंनि जानाखि एसटिनि पपुलेसन रेसिय'खौ नायोबा जोंनिया जुदि बिसोरो जुदि बे रेसिय'जों लामारोबा अट'मेटिकेलि क'क्राझार सिटआ माबा जायो मा होनलायो डिरिजार्भ जायो एसटिफोरनिफ्राय खारलाङो दा बेखायनो जों बुंदों जानाखि कर्टनि अर्डार जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव ट्राइबेलफ्रानो मेजरिटिखा बेखायनोसो जोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ होदों दा बेहाय जानाखि इमिग्रेन्ट्सफोर दङ जानाखि हाइकर्टनिफ्राय अर्डार इस्यु जाखानाय बेफोरखौ जुदि जोङो इमिग्रेन्ट्सफोरखौ जोङो होखारहरबानोथ' जोंनिया एसटिफ्रा माबा जाफिनो ना मा होनोमोनलायो लार्जेस्ट पार्टि जाफिनो ना दा बेबायदि जिनिसखौ जानाखि इनक्रचमेन्ट खालामना लादों जोंनि एसटिनि हाफोरखौ दा बेखौहाय थारमाने जानाखि हाइकर्टनि अर्डार दङ
बेफोरजोंहाय अर्डार लानानै होखारबानो जायो अब्लानोथ' अट'मेटिकेलि जोंनि सिटआ रिजार्भ जाफिनो जों बेखौबो नाङा खिन्थु दा मा बुंनो नागिरदों उनावहाय गभर्नमेन्टआ मा बुंगोन जेरै लिरनाय दङ बिदिसो जागोन जुदि एसटिआ जुदि माइन'रिटिबा होनबा जेनेरेलाव थांगोन जुदि एसटिआ जुदि मेजरिटिबा एसटिआव थाफिनगोन कुइसना बिसो होनगोन ना बिसोरो खिन्थु जों बिदिजों थाङा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव एसटिआनो मेजरिटिखा आरो एसटिआनो थाफिननांगौ क'क्राझारा बेल' सिद्दा। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।